दिनै जोङो डेम'क्रेसि मोनसे हादराव थांनानै दङ आरो डेम'क्रेसियाव सुबुंखान्थियारि सोमावसारनायानो देरसिन। दिनै गबिन्द बसुमतारिया गावनि गाद्दिनि सार्थआव गोबां बायदि बायदि बाथ्रा बुंनो हागौ। दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ आरो जोङो फोरमान होयो गबिन्द बसुमतारिया नंगौ मोनसे समाव NDFनि लिडारमोन, खिन्थु बर' जाथिखौ माबायदि अननांगौ, बर' जाथिनि थाखाय मा खामानि मावनांगौ, राजखान्थियाव थानानै जाथिखौ बोरै सिबिनांगौ बेखौ गबिन्द बसुमतारिया रोङा। दिनैनि तारिखआव जोङो सोंखारियो NDFनिफ्रायबो डिपुटि चिफ जाहैनायनि उनाव बारग' NDFफोरनि नामखौ एबा मान सन्मानखौ गाहायसिनाव बोख्लायलांनायनि थाखाय आं गबिन्द बसुमतारिखौ ठाट्टा निन्दा अपमान खालामो आरो खावलायो थाबैनो BTR सरकारा गबिन्द बसुमतारिखौ डिपुटि CEM निफ्राय बयकट खालामनांगौ आरो अति हुनकाले आसाम सरकाराबो एसेम्ब्लिनिफ्राय एबा MLA निफ्राय बयकट खालामनानै दोननांगौ गबिन्द बसुमतारिखौ। NDFआ 34 बोसोर संग्राम खालामदों, गोबाङा मुंख्लं जालांबाय, रोजा रोजा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय। दिनैसिमबो गोथां जारिमिन हिसाबै 50 जोनिबो बांसिन जोबथेसालियाव जोबजानानै दङ। बिथाङा 4 लाखनि थाखायल' हज्रिखावदों होननाया मिनिंलेस। दिनै जोङो 4 लाख थाखानि थाखाय बान्दा जायाखै। दिनै जोङो 4 लाख थाखानि जि ड्राफ्ट सरकारा जोंनो होदों बे ड्राफ्टआवबो फैसाबो गैया, जोंनि आखायाव होदों। प्रयोजन जायोबा जों बेफोर ड्राफ्टफोरखौ गबिन्दनि सेख्लायाव थांनानै जोङो गारहैजोबनो हायो, गबिन्दनि सेख्लायाव थांनानै जोङो सावहैनो हायो प्रयोजन जायोब्ला। जोङो 4 लाखनि थाखाय लुबिया मानसि नङा। बे जेरै गबिन्द बसुमतारिया जेरै थाखानि लुबिया, गबिन्द बसुमतारिया जेरै धन सम्पतिनि लुबिया, गादिनि लुबिया, बेबायदि जों बारग' NDFफ्रा थाखानि लुबिया नङा। जोंहा सुबुंखान्थियारि सोमावसारनाय जि नियम निति दोङो, बे नियम नितिजोंसो जोङो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय जोङो सोमावसारदों आरो जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ 50निबो बांसिन बिथांमोनखौ उदां खालामनायनि जोङो राहा लामा लादों। दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय जोङो लिगेल प्रसेसजों जोङो फाइट खालामदों, हाइकर्टआव जोङो फाइट खालामदों। जोंथ' आपिल खालामबोदों जे BTR सरकाराबो मोनसे रिजुलेसन पास खालामनांगौ जे जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय मोनसे रिजुलेसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरनांगौ होनना जों बारे बारे आपिल खालामबोदों। नाथाय बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। दिनै गबिन्द बसुमतारिया लाजिदों। बेफोर खामानिखौ मावनो हायैनि थाखाय, जों मावनायनि थाखाय पावाराव थायालासेनो जों जनसाधारन पाब्लिक हिसाबै जों खामानि मावनायखौ दिनै गबिन्द बसुमतारिया मेगन सादों, लाजिदों आरो गाद्दि गोमा जानो गिदों, जायनि थाखाय बिथाङा गाज्रि गाज्रि सोंखारिदों बारग' NDFफोरखौ। सरकारनिफ्राय जिर'। बावैसो सिगाङावहा जो सानैसो BTRनि EMफोरनि PAफोरा आंखौ लोगो हमहैदों, थांदों, सोंहैदों जेलाव थानायफोरखौ बख'नो थाखाय मा इनिसियेटिभ लादों होननानैहा माखासे EMफोरनि PAफोरखौ आंनियाव थिनहरदों। 2-3सोनि PAफोरा आंनियाव थांदों आरो सोंहैदों मा इनिसियेटिभ लादों। दिनै बिथांमोना आंनि सिगाङाव फोरमायदों सरकारथिंनिफ्राय 1 इंसिबो दिनै इनिसियेटिभ लानायखौ जोङो नुनो मोनाखै होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो बे हिसाबै आं खोन्थाहरदों जे सरकार हिसाबै नोंथांमोना डाइरेक्टलि बेयाव इनभल्भ जानो जुदि गोसो गैयाब्ला जोंजों सहाय खालामफा। जिहेतु लिगेल प्रसेस जोङो कर्टआव खालामदों, बेयाव नोंथांमोना बोलो होफा। गभर्नमेन्ट उकिलनिफ्राय जुदि अबजेक्सन होआब्ला फैबाय थानाय 6-7-8 मासनि गेजेराव हयथ' जोंहा मोनसे जाजमेन्ट फैगोन। बे जाजमेन्टआ जुदि पजिटिभ जायोब्ला रन्जन दैमारि सारा उदां जागोन, जेलाव थानाय जेसेबांखिनि दङ उदां जागोन। उदां जायोब्ला जोंनि ओनसोलाव सान्थिया फैगोन। 50जोनिबो बांसिन बारग' NDFनि केडार्सफोरा जिहेतु जेलाव दङ, बिथांमोना उदां जानानै फैयोब्ला बिथांमोनाबो न'खराव गावनि गथ' गथायदों, गावनि हिन्जाव, गावनि बिमा बिफाफोरदों ग्रें ग्रें रायजो जानो मोनगोन। जोंनि ओनसोलाव सान्थिया फैगोन। जों बेखौसो हास्थायो। दिनै गबिन्द बसुमतारिया बा सोरबा प्रमद बर'आ दिनै असान्तिखौल' हास्थायो। असान्तिखौल' हास्थायनायनि थाखायनो दिनै बेफोर गासैबो जालांगासिनो दङ। बेनिखाय सरकारखौ आपिल खालामगोन जे नोंथांमोना सम थानायावनो बारग' NDFफोरनि जायफोरा हमायसा, बे हमायसाफोरखौ समाधान खालामनायनि राहा लामाखौ लानाया मोजां। मानोना बिथांमोननि आखायाव खोब खम लिमिटेड समासो दङसै। बिनिखाय बे खोब खमनि समायाव बे बायनानै लानांगौ बारग' NDFफोरनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय। दिनै आङो उत्तर ओनसोलाव हाबगासिनो दङ, बे रामदेव जायगा बेथ' मोजाङैनो नुदों। बेनिफ्राय आङो जि जायगायाव हाबबोदों, सिगाङाव जोंनि बेवनि जेनेखि जमदुवारनि MCLA बिथाङा
BPF-निब्लाबो हरै थांनायखाय एसे लांफादोंमोन खिन्थु दिनै गोबां मानसिफ्रा दिनै फैफिननानै बुजिनानै जइन जादों आरो जइन जाबाय थादों। आङो जि नुदों जोङो 28 नं बे गसाइगावआव आंनि नुनाय आरो आं स्वयं माने लेक्सार होगासिनो दंथ' गामि गामि गिदिंनानै बेयाव आंनि नुनायाव आरो सारिउफाले जिनेखि रिपर्टफोर फैदों बे फैनायाव जोंनि BPF-नि केन्डिडेट आदा ध्रुब ब्रह्म नार्जारी बिथाङा देरहागोन ना खाथां। माइन'रिटिफ्राथ' होगोन, सिगाङावबो दं, दाबो जोंजोंनो दं, होगोन। आरो गासै BTC ओनसोलनि जाति जनगोष्ठीनि थाखाय बयनिबो निरापत्तानि थाखाय जोङो खामानि मावगोन। दा बिथाङाथ' बिथांनि खोथाखौ बुंगोन, जोङो जोंनि खोथाखौ बुंगोन। दा दिनै UPPL सरकारा मा खामानि मावदों मावाखै गासै रायजो राजाफ्रानो मोनथिदों आरो बबेबा जायगायावथ' UPPL बिथांमोना दा हाबनोनो हायाखै होननानैसो आं रिपर्ट मोनदों।